Already ang khuli na jom thera jiba. Ini ko ara na. Akai mesti dun. सासे बर' सेंग्रा बाइक सिखाव हमनानै पाब्लिक प्लेसाव खानानै दोनजादों। दा बे जाथाया जादों खावब सेन्टाराव। राकेश होननाया बबेनि? राकेश होननाया बे मिलन नगरनि। मिलन नगरनि। मा मानसि? मिसिं। Already ang khuli na jom thera jiba. Ini ko ara na. Akai mesti dun. Babuli nang ada. Iya akai mesti larang. Sona problem details to kiba likhine na naam logot kiba ki kagos kagos likhine Birniफ्राय खावबावनाय स्कुटि बे नानुनिया बेनि न'खौ आं मोजां मिथिया ओमफ्राय आं सासे नानु उन्दै दंबावो बे न'खौ सिनायो न'खौ सिनायो अबिजरनो सनापुराव बालुमारिथिं ओमफ्राय दानि खारनाया न'आव दानि खारनाय न'आ ओरै सिदा थांबानो बे लामाजोंनो लामा खाथियाव मा नाम नाम आं इनि नामखौ मिथिया आरोना मानसिनि फटक देखायलाय मानसिनि फटक इंस्टाग्राम आइडि मिथिया आं गोदानसो लोगो जादों मबाइल गैया आं मबाइल गैया लाना खारबाय इसोर बेसे गोजान नोंनिखौ राकेश होननाया अबेनि आजा न'खौ राकेश होननाया अबेनि मिलन नगरनि मबाइल आसि माबा थायो इसनाबो बाव नोंनि मबाइला बोरो आंनिखौ लाना खारबाय बिसोर लांदों नोंनि आनिया सिखावखौ राकेश मिसिं मैं टाइटल तो ना जाने Rakesh missing. Gorto sini baju. Acha ঠিক আছে। Kurubare no. मिलन नगर नाने खान मगा सिनि सर मानि मानसिफोर नागिरदों ना Kei bosor Assamese bongbara boro मोनथिया आं। Assamese ko दे। Kei bosor to राइतो बिजनेस। itu no बाइक सुर करा तो first time एक माह होइसे केइटा बाइक सुर करले মই পাঁচটা মান মই কৰা নাই মানে তো লগৰ এবিলাক কেইটা লগৰ আছিলে আৰু বহুত বাইক সুৰ কৰিছে না সাবেসে দङ সাবেসে মানে সাथाम না नोंसिनि गेङाव साबेसे दङ गेङाथ' दा गावस्रा साथाम दङ दा गेङा माखासे क्लियार जाबाय दा बिनि मेन दा क्लियार जाबाय बिनि मेन सुबुरायनो दङ बेयाव लादों साथामा दङ ओमफ्राय दिनै हराव क्लियार होला या पुलिस দিব লাগিব মোৰ মোবাইল ভৰি যাব লাগিব सासेखौ गारना মোৰ মোবাইল ভৰি যাব লাগিব এই सासेया अमा होनो এই সুদর বাই मन्दिराव ini lokal मानसिया साबैसे ini lokal मानसिया साबैसे मिलन नगरनि ओमफ्राय बै सिगांनिया बबे बेसे गोजान सिगांनिया बारा गोजान जाया दा ओरैनो बिफानि नामा मा नाम बिफानि नामखौ आं मिथिया थांबानो नुगोन आरो लामा फरायसाफोरनि मानसि फैगोन ओमफ्राय बे बाथासि आं खावब्लानि आदा खावब्लानि सोरानि खावब्ला आङो लथियानि फिसाला नाम मोजां ओमफ्राय मा खालाम फैदोंमोन जसेबार इसोर आंखौ आं मुम्बाइआव दंमोन बाबाजों थागासिनोमोन ओमफ्राय इसोर आंखौ मबाइल फानदों होनना बुंहरबाय ओमफ्राय आं फैबाय सौफोरा बे नानुखौबो नोंसोरमोन मानसिफ्रा ओमफ्राय माने सिखावजोंनो जानोसैमोन नों सिखाव बै जायगायाव फैदों बेयाव बिनि नाम्बार दंना गैया गार्जेननि नाम्बार गैया आदा नों आलासि जाफैनायनि माने आं हाबफैखायाखै जेरै दिन थालाबायो बोरै नोंखौ दा बासायबावनोसो आं आनिला
नोंनि नाम्बारा दंना गैया बाबु नोंनि नाम्बारा दंना गैया नोंसा बाबानिसो दं ओमफ्राय नों मबाइल लादोंना लायाखै बेयाव दानि आंनिखौ लाना खारबाय आदा बिसोर लाना खारदों नोंनि नाम्बारा गोसोआव दं दा आंनि नाम्बारा दा रिसार्ज गैया ओमफ्राय जाबाबायनि नाम्बारखौ आं गोसोआव नोंनिया रिसार्ज गैया आंना मबाइल सिमानो रिसार्ज गैस्रा नोंसा बाबानि नाम्बार दंना गैया दङ नाम्बारखौ खोन्था दे टाइप खालामलाय खोन्था दे 704 मारामारि नखरबि কোনো হাত নলগাবি দেই মারামারি লগত কাম নহয় কোনো হাত নলগাব খাবলা দেই 57 47 খাবলা মাগাবি खावला माबानि सनाजों आंखौ बारस'वाखैमोन जानो आं मिथिया आदा लामायाव नोंसोर आंखौ बारस'दोंमोन जायखिया माबाखौ गामिफोरखौ सों आरो जे जेनेबा ओमफ्राय नै प्रमान इनि नामखौ सोंफ्ला मा नाम होनदोंमोनलाय नोंना आंना माबा सुबुं सानादुरि थगायगिरिफोरलै बियो आं थगायाखै आदा नोंथ' आरो द्राग्स लायो आं लाया आदा आं द्राग्स लाया गान्जासो नैबे खाथिनि माबाना सनाफोरा मा नाम होनदोंमोन मालायनि जायगायाव मानो नानु नानु उन्दै सासे दंबावो आरो गोदोर सासे दंबावो गेदेरा बबेनि गोदोरा दा इसोरो बाइकजों गिदिंगासिनो बाइकजों गिदिंगासिनो बाइक बिफोर बाइकआ नाम्बार दंना गैया बाइक नाम्बार दंना गैया पुरा नाम्बारखौ बुं बाइक नाम्बार मिथिया खावना लाबोनायसो इसोरो इसोरो नाम्बारबो बुखुवाखै नोंसिनि आमाइनि नामा मा नाम होनदोंमोन ओंखारबाय थादों पबन नार्जारि गामिया सनापुर पवन नार्जारि फिसा नामा ना जोसेफ नार्जारि नोंनिया नङा आंनिया हे ओमफ्राय नानुनि आं बिफा सिफा मिथिया नङा जोसेफ दानि मा नाम होनामोनलाय नों बाबाना जोसेफ नानु फिसा नानु गिदिर दं दा नानु फिसा नानु होमबालाय नोंबोथ' सिखावसो बिसोरथ' बिराद गिदिर सिखाव बिसोर सिखावलाय ओमफ्राय बिदिनो फैलाबाय माने सिखावनिसो लोगो जाबाय नङा इसोर आं दा नों नङा नङा होनबाय थादोंबा नोंसिनि नाम सिखाव नाबा मबाइल फानना मानो फैनांगौ गोसो मिथिया नों नानु गिदिर नानु फिसानि खोथा ओंखारबाय थादों ओमफ्राय नानु फिसायाबो लाबोदोंमोन ना दाखालि मैगननि फास दंब्रा बिसोरो बांद्राय क्लियार नङा बे नों थाफानाया गिदिर ना फिसा माने मानसिया नानु फिसा सोलोंदोंसो जा क्लास लाफादों माने बेखौ दा आरो गोरलैखौसो मोनखायोबा गिदिरखौथ' मोना नैबे जानानै मोना सिखावजों मा जाबाय ओमफ्राय दा बै खाथियाव थांबा मोनो होननाय नङा बबे जराव आं जायगाखौ मिथिया ना दा नामफोरखौ बारा न'खौ मिथियो दा लामाया बबेजों थाङो लामाया बे बबेजों लामायाव थांबानो मोनो दा लामासो थांबानो मोनो बेसेबां गोजान बेनिफ्राय आखायाव खेवना खेवा र' हाथों आं नायनो माने माबायदि माबायदि टाउन मोनहैना मोनहैया टाउन मोनहैगोना मोनहैया खाथियावनो ससेयाव खाथियावनो दोनबानो जाबाय ओरै मोनसेखौ दोनब्ला ओरै मोनसेखौ माबा ओरैबायदि टाउन मोनहैया टाउन मोनहैया टाउन मोने आङो खाथियावनो थांबानो मोनो आं माबायदि मानसिया माबायदि लसाइसा मानसिया बर' बायदिखौ नुवा बेखौ बर'आनो मानसिया ओमफ्राय मानसिया हायथाथ' नामा इसा आयना दा खानाय गोजा लायोना मेम्बारनि फिसाला इयो बेथ' खावाखै खावनाया बिदिनो गिदिंफादों आरो इयो खावग्राया बे नानु होननायानो नानुनिया बर' सनापुरनि सनापुरनि नङा राजगरनि ओरै खालामलाय आखाइफोरखौ एसे खालामलाय एसे ओमफ्राय खानाय गोजा लाग्रालाय बेसे गोबाव जाखो नोंसोर लोगो जानाया बे खानाय गोजा लाग्रायाना बे दाखालिनो सिथाबादों बेखौबो बिदिनो खामदों बिसोरो आं लाया आदा राकेश होननाया खानाय गोजा लाग्राया नोंबो लायो आं आदा नोंबो लायो आं डाइरेक्ट नायबाय मिथिना आखायाव दंजोबो सिन दंजोबो